मा जाखो नोङो गथ'आ गाबगासिनो मानो दाबो फैनो रोंला नोंलाय? नोंबो सासे बिफादे आरो गथ'खौ सोगाबनानै मोजां मोनो। दे आयै सोरथो गावनि गथ'खौ सोगाबनो मोजां मोनो? मानोथो फैयाखै होनब्लालाय? मा खालायदों दा बिसोरो? मा खालायनो बिहामजोआ बेसेबा राग जोंगासिनो थांनो ओंखारबाय बियो। आयै दिनै थांनो होनांला दे आं गाबोन थांथारसिगोन। अ थारमाने नों फैला गथ'खौ सोगाब सोगाब दासो फैला होननानै बुंबाय नोङो। नों जुदि फैनोनो गोसो गैया नोङो दहायनिफ्राय मानो बुंदि हो गथ'खौ बिदि सोगाब सोगाबनो दहायनिफ्राय नेगासिनो माबायदि मानसि नोंलाय? एसे खामानियाव ओंखारबायलै आयै। मा खामानि नों गथ'खौ एडमिसन लानो गोनांबासो नोंना खामानिया ओंखारो नामा? नङालै आयै खामानियाथ' आंना सानफ्रोमबो थाखायो र' बेबायदि बाथ्रा नङा। आयै आं नोंनो मोनसे बाथ्रा खोन्थायाखैमोन माने सुदेमनोबो खिन्थायाखै। हा मा बाथ्रा? आयै थारमाने दिनै माबालै आबा रनिनि जोनोम सान बार्थडे। ए मा आबौ उन्दैनि बार्थडे? ए मानोथो खिन्थायाखै नोंलाय जाम्बाफोरबायदिनो? आय' आबौ फिसानि बार्थडे दिनै मा खालायदों आबौआलाय मा खालायदों? ए दं। नोंलाय होमबालाय मानोथो बाथ्राफोरखौलाय रोखा रोखा फोरमाया? हा मानो बुङा मोजाङै? नों आगोलनो खिन्थाखानायमोनब्ला बिहामजो गिदिराथ' दिनै थांनो थाखाय ओंखारनाय नङामोन। नोंखौ बार्थडेआवनो थांनो होखागौमोन बियो। नों बाथ्राफोरखौ मोजाङै सावरायलायनांगौ ना बाथ्राफोरखौ बुंनांगौ मोजाङै। बेबायदि सिखोमानानै जादा बेबायदिनो जायो मिन्थिबायना? बाथ्रा सिखोमानाङा मानसिखौ खुला खुलि बुंनांगौ। दे आंबो बावनानै दंमोनलै बार्थडेखौ दिनै होननानै आंबो बुंफ्लांबाय दिनै थांगोन होननानै दा मा खालायनो आं बिथिं आरो सासेया थांनो होआ रितुआ ओंखारलांनो होआखै कसम होनानै दोनदों। मा मानि कसम? नोंखौ थांनाङा होननानै कसम होलायदों? आंबो आरो बुंफ्लांनानै लाबाय गोसोआवबो गैया जेबो। थेवबो आं थांनो ओंखारखाबायमोन आं प्लेनिंबो खालायखाबायमोन। दा आरो सासेया रितु आरो कसम होनानै होबायना आबा उन्दैनि दा कसमखौ गारना आं माबायदि थांनो? मा बेलाय कसम खसान बिलाय बेफोरलाय? औ आयै दा आं मा खालायनो थांनोबो हाला। नों सुदेमखौ मोजाङै बुजायनानै बुंनाय आं दहायबो फन खालायदोंमोन फनखौनो हमाखै बियो। मा बुजायबावनो आंलाय आबा बेलाय बुजिनांगौखौ बुजिखासिगोन गावनो रागा जोंखानानै दंखायो। नै आबौखौ लांनोसो ओंखारबाय बियो हारसिंनो। आंहालाय थांनो होनाङा आंखौ गाबोन थांगोन होननानै बुं थांनाय फनखौ हैनाय। र' थांनो ओंखारबाय खोमा बिसोर र' बिहामजो ओइ बिहामजो आयै थांसै जोंफोरो सासेया गैयालासिनो अबाव थांनो? हेलौ आयै हेलौ फनखौ होनाय सुदेमनो फनखौ होनाय दानबाय नामा हेलौ आयै नै सासेया रायज्लायनो नोंखौ फन खालायबाय दं मानो हमाखै? मानो रायज्लायनांगौ बेलाय मानो फन हरबाय दङ? माखौ खिन्थानो फन हरदों बियो गथ'खौ सोगाबखांनानै? मिन्थिगौ दे आङो बियो मा बुंहरगोन रायज्लायाबाबो जायो। रायज्लाया? मा रायज्लायनांगौ आयै बे बुंनो गोनांखौ आं मिन्थिखाबायना बियो फैला होननानै बुंखागोन। आं खामानियाव बिजि दं होननानै बुंगोन। आंनि गथ'खौ सोगाबनानै मोजां मोनखायो बियो। जागोन दे नाङा दे दाबो बिमा दं बिना बिमा बिफा गासिबो आंनो बिफा नाङा दे बिनो। नै बिहामजोआ रायज्लायनो थांनो ओंखारबाय। रायज्लायानो? आं मिन्थिगौ दे मानो रायज्लाया बियो दुखु मोननानै दं दा बियो। थांनो नागिरदों बिसोरो स्कुलाव। आयै थांनो दाहो आं गाबोन थांथारगोन दे गाबोन नङा दे आं दायो बेलासिबाबो थांथारगोन। गाबोनो आं आबानि एडमिसनखौ हैथारगोन आं दिनै थांनो होथारनांला। र' दे दोनथ'। थांनो होनाङा। नै बिहामजो दिनै थानांलानो गाबोन फैगोननो बियो गाबोन थांथारगोननो। दिनै सानसे गाबोन सानसे होननानै बेसेबां सानफोरा बारलांखो आयै बियो मिन्थिगौना बियो जेबोखौनो बुजिया। नाङा दे आयै आंनि फिसानि थाखाय आंनो गासिबो बिमाबो बिफाबो। आंनि फिसाया उदैयाव थानाय समनिफ्रायनो बिफानि अननाय मोनाखै आरो देरजासिमबो मोनखायाखै आरो देनांबो मोनखानाय नङा खोमा बायदि मोनो आङो। खालि फारागा बेनोल' आगोल गोजानाव थायोमोन दा खाथियाव थायो। थेवबो जयै थांबा हामगौमोन खोमा आइ। नाङा आयै लांगोन आं दिनै गावनो। बिफासो गैया बिमाथ' दंना। आंनि फिसानि थाखाय बिफाया हायाब्लाबो बिमाया अराय समबाबो आंनि फिसानि थाखाय रेडि जानानै दंखायो आरो आं आंनि फिसानि थाखाय हारसिं जे हायो गासैखौबो मावजोबगोन। बे हायाबा हाया थाथो फैयाबा
थै अन्थाव बाथावनो गोसोखौ माबोरैबा मोनबायलै आङो गथ'खौसो सोगाबनाय जाबाय आंबो सानाखैमोन ना बाथ्राया बेबायदि जालांगोन होननानै दा सुदिमाबो दुखुसो मोननानै थाबाय आइखौ खिन्थानो होबाय आं आइयाबा खिन्थादोंना खिन्थायासै ने थांबायसो न'खर गंनै सालायनाया इजि बाथ्रा नङालै माने फैसानिल' बाथ्रा फैया न'खर गंनै सालायनायाव फैसाजों लोगोसे फैसाखौथ' नांगौआनो आरो बेजों लोगोसे मानसिनि अननायखौबो नांगौ जायोलै मानसिनो समबो होनो हानांगौ मानसिया सम होनो हायाब्ला मानसिनि सोमोन्दोआ मोजाङै थाया आं नांगौ समाव खेबफ्रोमबो सुदेमखौ बेबायदिनो खालायनाय बायदि जायो सुदेमनि नांगौ समाव आं माब्लाबाबो सुदेमखौ मददखौनो होनो हाया दा बेसेबांबा दुखु मोननानै थागोन बे हिनजाव सानै लानाङालै मानसिफोरा रावबो हिनजाव खानै लाबोला गावजों लोगोसे मालायखौबो दुखु होफानाय जायो समबो होनो हाया जायो नांगौ बायदि अननायबो होनो हाया जायो नांज्लाय खमलायासो बांसिन जायो गोसोआसो असान्ति जायो आरो थगायनायासो बारा जायो बेनिख्रुइ जाय जाया हिनजाव सासे दं बिसोरनो गोबां खुसियाव दंलै हिनजाव सानै माने असान्तियाव आगान होनायसो दा आं बुजिबाय माबायदि मोनो आंबो दुखु मोनोना नांगौ समाव मदद खालायनो हायाब्ला थाबायनो थांगोन स्कुलाव थाबाय नायनि र' बाबा खाथि खालानि स्कुलाबा माबायदि थांग्रोना लानिनो ससे थांनानै गारियाव गाखोगोन दे लामायाव थांब्लासो गारिखौ मोनगोन ना बे गारियाव गाखोगोन दे आंनि स्कुला अबाव जागोन आयै जागोन र' बाबा थांग्रोना लानि आं थाबाया आंना जन्था मिथिगोन जन्था गोदाना थोद जिया दे थाबायाना आरो नोंखौ थाबायहोना बा गारि गाखोगोन नै जों दासो न'नि लामाखौनो बाराखै न'नि लामा खिनिखौ थाबायनायावनो नोंनिया जन्थाया जिगा जियाबा जिगोन थु थाबायनो हाला नोङो मेन लामासिम थाबायगोन ना थाबाया नै आं बामनांगौ थाबायगोन दे होमब्लालाय फै आखाइखौ हमना थाबाय दे नों थाबायनो बाबोला बुंबानो जाबाय आं बामगोन दे बामजाङो आं देरबाय आबैया आंखौ बोरायबाय होनना बुङो औ बोरायबाय थार' नोङो बामजानो जमायला आं बामजायाखै आं थाबायखागोनसो फै दै साला गथ' बार्थडे दं होननानै दिनै बावनानै दंलै आं दाखालिबो खिन्थादोंमोन रितुआ आंनो बावनानैसो थाबायना आं दिनै फै मायबा मोनसे होनानै देखायफ्लायनो हानांगौमोन इमप्रेसना आंना गाज्रि जागोन माथो होनो हायाब्ला मा सानगोन दा आंखौ आं जुदि मोनसे गिफ्ट होनो हाया गथ'नो बे बाथ्राया गाज्रि जाबाय माथो दे लासिं सिंनो मा होननानै लेबेल मारिदों आङो ओरै दङ होननानै मोनसे जुदि गिफ्टखौनो होनो हाया बे बाथ्राया गाज्रि जाबायलै सोब खालायगोनथ' आं जुदि दा मोनसेबो बुस्थु होनो हाया बे रादायाथ' खम नङालै आरो खम दामनिबाबो जानाय नङा एसे दाम गोसानिसो होनो हानांगौमोन मायबा मोनसे जगार खालामनानैबाबो लाबोनांगौमोन ना थै खराबो मेलेम गैमारलै जेबो थामारला जेबोखौनो गोसोआव थाला बे खर'आ फैसाबो गैलाना दा साला फैसानि गार्डनिफ्राय गांनैसो दिहुनना लानायबाबो जागौमोन लससो जागारबाय दालाय मा होगोन आंलाय फैसानि गैया थाइसेबो होनो हायाबाबोथ' गाज्रि जागोनलै आफा केक हानसैनो लिंहरबाय र' दिनै रनिनि बार्थडे होननानै नों आंनो मानो खिन्थायाखैमोन मा अबाव खिन्थायाखै नोंलाय आंनो मैयाबो खिन्थादों नोंनो मैयानि बाथ्राखौ मैयानि जाथायफोरखौ बावगारबाय नामा नोङो मैया खिन्थादोंमोन ना नोङो खिन्थायाखै माथो मानि थाखाय केक लायनो थांदोंमोन बे बाथ्राखौ बुंदोंमोन माथो दै बावना दंथारोमोनलै आङो हराव लोंनाया बांद्राय जादों आंना आंखौसो रायो लोंनायनि थाखाय गावबो बेनो सिखाव बायदि फैगोन बेयाव आंनि बाथ्राया जाबाय गुबुन फैदो केक हानसैनो आरो नोंखौलाय सोरथो दासो फैनो होदों बै बाथ्राया गाज्रि जाबायलै आबा बक्सि रनाय मा गथ'नो मायबा मोनसेथ' गिफ्ट होथारनांगौमोनलै आंनावथ' दा थाइसेबो फैसा गैया नों मा मैया मोनथिखादोंब्ला मायबा मोनसे लाबोनो हाया नामा मायबा मोनसे लाबोनो हादि टेनसन लानाङा नों बेफोरखौ
गासिबो रेडिखा आबा रेडिखा लाबोबाय नामा नोङो लाबोबाय मा लाबोदों उनाव मोनथिगोन फैग्रो टेनसन फ्रि जाबाय दे बेखौनो आं लाबोदों होननानै बुंसिगोन आं बक्सिया दिमागाव एसे मेलेम फैहांबाय खिन्थु ना बेदरा आफेल आंगुर जायै बिसोरनाव दे आबौ दे हादो केकखौ हादो औ आबा हादो Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Baba. Happy Happy birthday to you. हाला बेयाव हाथाय देखायदेखाय मिनिसोदों बेयाव आबौआ थाबनो देरथों सेंग्रा देरथोंलै आबौ रनि थाबनो गिदिर गोलाव जा आरो गिदिर धोन सम्पति गोनां मानसि जा बिनि बोर सारस्रिनायखौ नाया मानो दे केकआ हाखांबायबा बयनोबो राननानै होनसै आबा हाखांजोब्बायना केकखौ ना नों हाबाय दंबावो आबाया हानो रोङाखैलै बार्थडे बया र' आं हानानै होनि चक्लेट बुरजा थानायखौ बाबाया जा दे दे नोंनो बयनोबो राननानै होदो र' होनि र'